खुलुमबाय, आं दुगा दैमारी। आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिनबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव आरोबाव दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैबावबाय। गिबियावनो आङो नोंथांमोननो खन्थाइखौ फरायथिना होनायनि सिगां खन्थाइनि गुमुरखौ एसे बुंफोरथिना होग्रोगोन। आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल अपसन सेलेक्ट खालामनानै ला, जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ आपल'ड होयो नटिफिकेसना नोंथांमोननिसिम मोनहैग्रोयो। आरो जुदि खन्थाइखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होनानै आंखौ थुलुंगा हो। दानिया आं खन्थाइनि ओंथिखौ बुंफोरथिना होनोसै। खन्थाइनि ओंथिया जाबाय, मानोना नोंथांमोना बयबो मिथिखायो लाइमोन बैसोआव गोसोआव मा सानस्रिया बांसिन जाखांफैयो आरो मा प्रब्लेमजों फेस खालामनो गोनां जायो नोंथांमोना बेखौ मिथिखायो। दा थिग बिदिनो आंबो सासे सिख्लाखौ फसायदोंमोन आरो बेखौ फसायनानै प्रप'सबो खालामखांबाय अलरेडि, खिन्थु बियो आंनो फिननायखौबो जेबो होथ'खायाखैमोन। खिन्थु बेयो मानसिया एसे नुनायाव मोदोम गिदिर आरोना, ओमफ्राय मानसिया बांद्राय गाज्रिबो नङा, एसे नायसाबसाब बिदि आरो सिख्लाया। बेखौ लानानैनो आङो माने बे खन्थाइखौ सुजुनाय जादों आरो नोंथांमोना खोनासंलांदो। आरो आंनि बै सिख्लानि जिथु फोरमायथिनाय, बै सिख्लानि जिथु फारसे सानस्रि जाखांफैदोंमोन, बै सानस्रिखौ लानानै माने खन्थाइआव जिथु फोरमायनो नागिरनाय बेयो बेरखांदोंना बेरखाङाखै नोंथांमोना खोनासंदो। खोनासंनानै आरो लोगोसे बुंनो हादो कमेन्ट सेक्सनाव माबोरै जादों खन्थाइआ। दानिया आं खन्थाइखौ फरायथिनोसै, खोनासंलांदो नोंथांमोना। खन्थाइनि टाइटेला जादों नोंखौनो हास्थायो आं। आगै नङा नोङो लाइसारि मोनसारि मोनबादि, महरा नोंनि अखाफोर गावदां, नाथाय गन्थङा नोंनि बानलु थबसा, थेवबो नुयो नोंखौ जोंथा माथा। मोदोमा नोंनि मैदेर मोदोम आगै मैदेर मोदोम, गारि गैया मटर गैया, दिखां हाया साइकेलाव जायगा जाया। जिंगा दासि नोङो बोथोरनि थिननायाव, समनि फायखननायाव, लांफैगोन आं नोंखौ रौ रोथोनजों। एसेनोसै। दानिया खन्थाइया माबोरै मोनदों नोंथांमोना फोरमायहरदो।